खुलुमबाय लोगोफोर आंनि टाइम पास लकेल ब्लग चेनेलाव बरायखरनाय बावहरबाय दिनै ओरैनो आलां फालां न'आव थानो बानानै एसे बेरायग्लांदों आरो लोगोसे दैबानानिबो दा दिनै बोथोरा एसे गाज्रिबो नालाय अखा नागारनानै ओंखारनो टाइम मोनदों आरो अखा हानायावथ' बहा कारबो गैजायाबो नालाय लकेलाव ओरैनो जास्ट माबायदि कन्डिसन जानानै दं बान्दो बायदों नामा द्रायदों नामा बेखौ नायस्रांदों आरो होमबाबो बिनि गेजेराव दसे इन्टारेस्ट खालामनि नैबे आंजों दा दंखायो बिथाङा आर्टिस्ट गोदान बहाबा सिनेमायाव बहुद ओंखारबाय खिन्थु बिनि मोखांखौ नुनाय जाया आरो माने बारा ओंखारखाया गावनो बिदिनो गुन्दाफ्राव साइडआव खिबु उनाव थाफायो ओमफ्राय मेन रल लाफेराखै आरोखि एबार लाथारगोन जाहैबाय आरो साइसआबो बेना अकेखासै दा बैसोआबो गावनि आन्था जाबाय दा गावनि सायाव आं फंनैसो सोंनि नोंथांमोना खोनासं थिगैनो दंखायो गुन्दायाव रागा जोंनानै देखायलायनोसै सर्ट मुभियाव गुन्दा खालामगोन एबारहाय बिथांनिखौ नुनो मोनगोन हागोन ना हायासो हाथारगोन दा हायो ओमफ्राय माबायदियाव गागोन नों जेनेबा गुन्दासो होनदों नामा गुन्दासोनो हिनजाव होनाय नुयो नायदो रायजोफोर साइसखाना गुन्दायाव मोजां नुयोना नुवा हिनजाव खावनाय गुन्दा साइस नुगोन हिनजाव सिख'नाय हिनजाव दोनखारनायाव समायगोनलै बेखौ बोनायावसो सिनेमा शुटखौबो सिगाङाव मोनफा मोननैयाव सर्ट मुभियाव आंबो थाफादों जायनाखि नुदों बिथांमोना बुजिखागोन आङो दिनै थारमाने माखासे कन्टेन्ट लाबोनायनि जाहोना माने जों सिगाङाव जानुवारिनि एसे उनाव आरोखि बारा गोबावनिबो बाथ्रा नङा थारमाने बिनि उनावहाय बानायनो मोनसे टारगेट खालामदोंमोन नैबे जुलाइ मान्थावनो रेडिबो जाखाबायमोन सिनेमा शुटिं माने सर्ट मुभि खालामनो थाखाय आरोखि रेडि जाखाबाय आरो एक्ट्रेसखौबो माखासे जों चइस खालामखाबाय बासिखाबाय खिन्थु जोङो खबरखौ खालामथ'वाखैमोन जायखौ जोंनाखि लागोन जों सेलेक्ट खालामदोंमोन बेखौ दा माने माखासे उसुबिदानि थाखाय ओरैबायदि लाजिनाय मोन्दों कयेकजन मानसिफ्राबो र' होनना बुंदों आरोखि ओमफ्राय आंनाथ' खुनु खोथा गैया रथ'खौ आं बुजिया नालाय बारा आंथ' मावथारगोन जा बखिबाय थाथों बखिजानांगौबो एसे होमबासो फेमास जायो नाम जायो नङा होमबा लोगोफोर आं दा बेखौनो सानदों आंनि जानाखि खामानि मावनो सानदों बेखौ आङो मावथारगोनानो बेखौथ' उफाय गैखाया आं मावखागोनखा दा माखासे कयेकजन लोगोफ्रासो बुंदों आरोखि र' होननानै बुंदों आरोखि मास मोननैसो मोनथामसो एसे ब्रेक थाथ'नि होननानै आंनाथ' ब्रेक रुक गैया मावथारगोन आं बांद्राय गोबावबाथाय जाया साननायानो ओंखायनो जानाखि गोसोआव आसा खालामनानै दं मावगोन थांखि लादों बेखौ मावथारगोन आं देखायथारगोन आंनाथ' मोनसे स्क्रिप्ट दङमोन बे स्क्रिप्टनि नामा जाहैबाय हर गेजेरनि आजोला थारमाने बे स्क्रिप्टआ ओरैबायदि जागोन आं ससेखौ खिथाखानोसै माने सासे मानसिनि हिनजाव आरोखि ओरैबायदि जौ फाग्ला थारमाने साख्रियावलाबो आरो सथ' मथ' साख्रियावला बिनि बिसिया थारमाने सम हर गेजेराव गोमायो आरोखि दा दहायसो नुवाखै होनबा दालाय भिडिअ'आव बे बिथांजों लोगो हमहैबाय थागोन आरोखि लाइन लागोन बे लाइन लायनायखौबो देखायनो हाथारनांगोन उफाय गैया भिडिअ'आथ' हिट जाथारगोन नालाय आंथ' हिटखौसो बानायखागोनखा नालाय दा माने बे बुस्थुखौ मावनो थाखाय कयजन मानसिया एसे उसुबिदा मोन्दों नैबे दा गन्दगल बोथोराव मानसिफ्रा मोजां होननाय नङा नामा होननानै मोजां होनलागि दा होन ओंखायनोथ' होनदों आं दहाय गाथारगोन मा सिनेमायाव गानो नागिरामोनलाय भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर लाइक सेयार साबसक्राइब खालामनो दाबाव आङो गोदान मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन माने इन्टारेस्ट लकेलावनो जाखिनि हायो माने गोजानाव थांनो रोंखाया नालाय आङो सेस्था खालामगोन थेवब्लाबो उनावहाय गोजानावबो कन्टेन्ट मोजां लाबोगोन आङो दा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक सेयार खालामनो दाबाव लोगोफोर बाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै